सारखौ आंनि जिबि ब्लग इउट्यूब चेनेलाव बरायनानै लाबाय। हामबायसै, थेंक इउ। सेथि प्रश्नआ जाहैबाय नेपालिफोरखौ गरखाखौ जे मोनसे प्रमद बर' बिथांनि सासन समावहाय प्रोटेक्टेड क्लास हिसाबै घोषणा खालामनाय जादोंमोन। दा सारा बेनि सायाव मा बुंनो सानो आरो बियो दा बोरै बोरै जानानै दं बेखौ डिटेल्स भाबै आरो बिटिसि सरकारनाव नोंथाङा मा बुंनो सानो बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायहरदो आंनि चेनेलनि गेजेरजों। गिबि सेन्टाराव हामबायसै नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय। थांनाय 2021 सनाव आसाम सरकारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायानाखि मोनसे नटिफिकेसन इसु खालामदोंमोन आरो बे नटिफिकेसना जाहैबाय बिटिसि ओनसोलाथ' जेनेबा ट्राइबेल बेल्ट ब्लक नालाय ओमफ्राय 6 शेड्युल एरिया दा बेवहाय नन ट्राइबेलफ्रा माने खुनु हानि राइट्सखौ मोना। नाथाय बिदि आयेन थासेयावबो बिथांमोना नेपालिफोरखौ गरखा सार्टिफिकेट होनानैहाय माने प्रोटेक्टेड क्लास हिसाबैहाय सोदों, नटिफाइड खालामदों। बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्ट बे समाव बिटिआर गभर्नमेन्ट नङा आसाम गभर्नमेन्ट, मानोना बे समावहाय 2021 सनावहाय हानि पावारा 16टा डिपार्टमेन्ट थांदों होननाया आच्छा बेयावबो मोनसे आरो हानि बे जेनाखि फुल अथरिटि बेयो स्टेट गभर्नमेन्टआनो दंमोन नालाय। आच्छा ओमफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट केबिनेट डिसिसन लानानै बेबायदि बिसोर नेपालिफोरखौ नटिफाइ खालामदोंमोन आरो प्रोटेक्टेड क्लास हिसाबैहाय। ओमफ्राय दा बेखौहाय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम UTOA जानानै आंनि नामाव जों मोनसे केस फाइल खालामदोंमोन 2025 सनाव। आच्छा नोंथांमोना नायनो हागोन PIL नं 62/2025। आच्छा दा PIL केसा थांनाय डिसेम्बर मासनि 3 तारिखआव मोनसे हियारिं जादोंमोन। ओमफ्राय बे हियारिंआवहाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एसे सम लादों आरो माने बियो हयथ' नैबे फेब्रुवारि मासाव जानायनि खोथा गोदान हियारिं माने बिथांमोना हाइकर्टआव सम बिदों हले गावसिनि रिपर्टखौ हरनो आरो बिटिसि निफ्राय। आच्छा ओमफ्राय दा बेखौनो जों नेगासिनो दं। नैबे 26 तारिखहालागै हियारिं जानो हागौ, फेब्रुवारि 26। ओमफ्राय दा बेखौनो नोंथांनि चेनेलनि दारै आङो गासैबो बर'नि जानानै गासैबो ट्राइबेलनि जानानै आरो UTOनि जानानै बिटिसि सरकारखौ खावलायो जे बिथांमोना जेनो आयेन मथे जिनाखि रिपर्ट हरनांगौ बेबायदि हरो, जिनाखि आयेनफोर दं जोंनि फेभारावहाय। मानोना बिथांमोना ST नङाला बेवहाय थानो मोननायनि खुनु राइट गैखाया, हानि राइटखौबो मोना। प्रोटेक्टेड क्लास बेबायदि सोबाय थायोब्ला जायफ्रानाखि ST नङै, जायफ्रानाखि इन्डिजिनास नङै बिसोरखौ ST नङैफोरखौहाय बेबायदि हानि राइट्सखौ होबाय थायोब्ला बा प्रोटेक्टेड क्लास जुदि होबाय थायोब्ला दिनै नेपालि, गाबोन सोरबा बाङालि, गाबोन बै समाव सोरबा मुस्लिम जेनेबा मियाफोर बेफोरखौबो होनांगौ जागोन। बेनिखायनो गोदोनिफ्राय होबोखाबाय माखासे जाथिफोरखौ, थिग बेनो जोबथारथोंसै आरो जेनो गोदानै बेबायदि होफिना। ओमफ्राय जों नेपालिफोरनो जेनाखि गरखा सार्टिफिकेट होनानै हानि राइट्स बा प्रोटेक्टेड क्लास हिसाबै होनो नागिरदों बेखौ बिटिसि निफ्राय गोख्रों एक्सन लानांगौ आयेन मथे आरो आयेन भाबै एक्सन लानानै बिथांमोना हाइकर्टआवहाय इन फेभार अफ बर' पिपोल बा ट्राइबेलफोरनि जानानै बेखौ जेन हरो होननानै नोंथांनि चेनेलजों आं खावलायदों। आच्छा दा प्रश्नआ प्रोटेक्टेड क्लासआ बेखौ रायजोफोरनो बे बुस्थुखौ डिटेल्स भाबै सोर बादिया मोनो
ना मोना ना बेनि गेजेरजों जोंहा मा मुलाम्फा दं बेखौ जनसाधारन सुबुंफ्राबो जोंनि भिडिअखौ चेनेलखौ नायोथ' बेखायनो बेखौ डिटेल्स भाबै सुंद'यै सारा फोरमायहरदो। जेनेबा बे जोंनि माबायाव ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव जोंना बिटिसि आवहाय 19टा ट्राइबेल बेलेन्ड ब्लक दं। ओमफ्राय बियो पार्सेन्ट हिसाबै थाङोब्ला जोंना बे बिटिसिनि हाया 75%आ ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि हा आरो बियो। दा बेवहाय ट्राइबेलनि अनगायै बय गुबुना खुनु हानि राइट्स मोना। ओमफ्राय बिनि गेजेरावबो माखासेखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै लादों आरो होदों। जेरै राजबंसिफोर दं, नाथजुगि माबा माबि कलिता बिसोरखौहाय बिसोरो बै 70, 87 आं डेटखौ एसे कनफिउस जानानै दं। बेबायदि समावनो बिथांमोनखौहाय माने प्रटेक्टेड क्लास हिसाबै सोनानै लादों। ओमफ्राय बै समनिफ्रायनो दा बिथांमोना दा मा जानानै दं प्रटेक्टेड क्लास हिसाबै हानि राइट्सखौ मोनदों आरोखि। दा बे एखे सिस्टेमखौनो बै थांनाय सरखारनि जेनाखि खुंथाय 2021 सनावहाय हानि राइट्सआथ' ओरै थांबायमोन नालाय बिसोर 16टा डिपार्टमेन्ट थांनायावहाय हानि राइट्सआबो थांबाय। दा दिसपुरानो आसामानो गोसोबादि बिथांमोना केबिनेट डिसिसन लानानै नैबे नेपालिफोरखौहाय गुरखा नाम होनानै प्रटेक्टेड क्लास हिसाबै खालामदों आरो। दा बेबायदि जेरै फार्स्टआवबो खालामदों दाबो बिसोर खालामलांबाय थानो नागिरगासिनो दं। दा जोङो बेखौहाय खुनु गथे जाहोआ। ओमफ्राय प्रटेक्टेड क्लास होनब्ला जों ट्राइबेलफोर जेनेबा ट्राइबेलाथ' जोंना मोनब्रैसोल'सो दं बिटिसि ओनसोलावहाय। बर', राभा, गार' दं एसे, ओमफ्राय हाजंफोर एसे दं, ओमफ्राय जोंना बर्मन्सफोर एसे दङ आरो मोनबासो दङ जोङो। बिनि अनगायै बाद बाखि माखासे प्रटेक्टेड क्लास आरो। दा माने जोङो जुदि बेबायदि सरखारनि जिनाखि षड़यन्त्र बेखौ जुदि जोङो मगन मोनसेमा थाबाय थायोब्ला सानसे समाव बे ट्राइबेल बेलेन्ड ब्लक होननाय जिनिसानो थानाय नङा आरो लासैनो। मानोना गासैबो प्रटेक्टेड क्लास जाब्ला बे ट्राइबेल बेलेन्ड ब्लक थानानै मा लाब? दा बेनिखायनो जोङो एकदम गोसो गुरैयैहाय खावलायो माबाखौ बिटिसि सरखारखौहाय नोंथांमोना पलिटिक्सआव जेरै खालामबाय था, नाथाय बे जाथिनि सार्थखौ जेन सिगाङाव दोननानैहाय खामानि मावो आरो जेन जोंनि फेभरावहाय जिहेथु जोंहा आयेनानो दंखायो बे आयेनखौहाय माने A to Z फालिनानै बेबायदि रिपर्टखौहाय गुवाहाटि हाइकर्टआवहाय नेक्स्ट हियारिंआवहाय हरो। लास्ट कुइसन सार। गोबां रायजो राजायानो हयथ' बुङाबाबो सानो दिनैनि थारिखआव जोङो 50-20 बोसोर 10 बोसोर बेनि गेजेराव बड'लेण्डखौ जोङो मोनफुंनो हागोन ना हाया? सारा पार्सनेलि मा अपिनियन होयो बेनि सायाव? जुदि जोङो खौसे जायोबा बै समाव बड'फा उपेन ब्रह्म दैदेननाय जेनाखि आबसु बै समाव जेनाखि सोमावसारनाय बेबायदि सोमावसारनाङा, खिन्थु बेबायदि जुदि खौसेथि जायोबा माने टाइमखौहाय जों होननो हाया, खिन्थु एकदम गोख्रैनो जों मोनगोन आरो। मानोना जोङो दा अलरेडि रिकगनाइज खासै अल इन्डियाआवहाय। ओमफ्राय प्लास जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना इन्टारनेसनेललिबो बे इसुखौहाय लांखांखाबाय। ओमफ्राय दा बेफोरनि थाखायनो दिनै माने जों सानो जोङो जुदि खौसे जानानैहाय एसे आवाज होयोबा बा पलिटिकेलि जोङो स्ट्रं जानानै खौसे जानानै खामानि मावोबा निस्सय माने थाबैनो आरोखि बेखौहाय मोननायनि मोनसे लामाया दं होननानै आं सानो आरो आंनि पार्सनेलनिफ्राय। दा अब्ला गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनि खोथाखौ रायजो राजानो फोरमायनायनि थाखाय। इयुनाव आरो माबाफोर सम बाय सम टाइम बाय टाइम प्रश्नफोर जायोब्ला नोंथांनाव कलनि गेजेरजों सोंहरनाय जागोन। आदसा